बे हाबाफारिखौ दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बर'नि गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन बारग' एमपि बिथांमोन लोगोसे बाहागो लाफैनो हानाय बर'नि माहारि आफाद धोरोम आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि जिल्ला लेभेलनि दखरा लेभेलनि दैदेनगिरि नोंथांमोन आमार लगत उपस्थित हबफोरा आमार विभिन्न জাতীয় সংগঠন ছাত্র সংগঠন আৰু বিভিন্ন আমাৰ ওয়েল উইজাৰ যিসকল আহিছে সকলোলৈ এই সময়ত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু সংগ্ৰামী ৰাইজৰ হৈ মই অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ बे समाव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमबो उदालगुरि जिल्लानि सनितपुर जिल्लानि बाक्सा जिल्लानि धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन जिल्लानि दैदेनगिरि गासैनिसिमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय अननाय आरो बिग्रायारि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय दा मानगोनां रायजोफोर माखासे बाथ्रा बुंनायनि सिगाङावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजोनि सोमावसारनाय BLTनि सोमावसारनाय बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनाय NDBनि सोमावसारनाय बे गासैबो सोमावसारनायाव अबथिरा जिउ बावलांनाय जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरनि अराय आलो गोजोननि थाखाय आङो आरज गाबबाय बे मेलनि गेजेरजों गासैबो मुंख्लं नखरनि जायफ्रा दिनै दुखुथिया दुखु खस्थ सहायनानै थानांबाय बिथांमोननिसिम आङो गोथौ दुखु मोननाय फोरमायहरबाय गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव आथिं आखाइ दानस'जानाय गुलि जानांनाय जिनाहारि जानांनाय न' बां सावजानाय सात जाल्लायाव गोग्लैनाय बर' फिसाफोरनि जि दुखु खैफोद सहायनांनाय बेवहाय गोसो गोरबोनिफ्राय आंनि दुखु मोननायखौ नोंथांमोननिसिम फोरमायहरफाबाय दा मानगोनां रायजोफोर जोंनि साथाम दैदेनगिरिया बिबुंथि होलांबाय खोथाया एखे आङो गुबुन गुबुन खोथा बुंनो सानाखिसै दिनै बड'लेण्ड सोमावसारनाया सोरबा दैदेनगिरिनि सोमावसारनाय जानानै थायाखिसै बियो दुलाराय बर' रायजो राजाफोरनि सोमावसारनाय जाफैबाय बियो दुलाराय मुलुगाव बुहुमाव थांना थानाय जेसेबां आइजोआनो जाथों हौवाफोरानो जाथों लेखा गोरोङानो जाथों रोङैयानो जाथों आबादारियानो जाथों दखानियानो जाथों अमा दानग्रायानो जाथों फिथा फानग्रायानो जाथों राजा लामायाव अन्थाइ देग्रायानो जाथों साफ्रोमबो बर' फिसाया दिनै बड'लेण्ड सोमावसारनायनि दैदेनगिरि गोसोआव ला रायजोफोर मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो बुंलांदों बड'लेण्डखौ जोङो ओइखालिसो मोनगोन जिखालि जोंनि गेजेराव मोनसे आबुं जांख्रिथाय फैगोन आरो जिखालि लेखा गोरोंनिफ्राय रोङै दाहोना रुवाथि बान्दा जेसेबां दङ गासैबो थाखोनि सुबुङा जेला बे सोमावसारनायाव बारसोमगोन ओइखालि सरकारा जोंनो जासिनानै बड'लेण्डखौ होनांगोन आरो लासै लासैनो जों नुदों बे सोमावसारनाया दिनै जोंनि गेजेराव फैबाय बावैसो क'क्राझाराव जालांनाय सोमावसारनाय सुबुंगौमा आरो दिनै रौतायाव जानाय सुबुंगौमा बे मोननै सुबुंगौमाया दिनै जोंखौ जायफोर खामानि मावनानै दङ बे सोमावसारनायजों थुलुंगा होनायल' नङा जोंनि गोसो गोरबोआव फोथायनाय लाबोदों जे बड'लेण्ड मोननांगौ आरो बारा गोजान गैलिया दा बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोन साफ्रोमनोबो रोजा रोजा साबायखर बावदों मैया दाख्लैनिफ्राय खोनादों गामि गामि हुलुस थुलुस जादों बयबो गाव गावनि फैसा गारनानै दिनैनि बे सुबुंगौमायाव बाहागो लाफैनो जाहोना मोननै मोनसेया जाबाय जौगानाय मोनद' हारिखौ जनजाति खालामनो नागिरनाय गुबुन मोनसेया जाबाय आलादा रायजो नांगौ आरो थामथि मोनसे दंबावो बे जाबाय बावैसो बर'नि सासे संग्रामि जोहोलाव बिग्रायारि जोहोलाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे बिग्रायारिफोरखौ थैजासे जेल जाहोनाय जि मोनसे आदालतनि भार्डिक्ट फैदों थांखि फैदों बेखौ लानानै बर' फिसाफ्रा दिनै उन्दुनाय गैया सुख गोजोन गैया दा मानगोनां रायजोफोर दिनै गमामायैनो मोनसे साननांगौ सम फैदों 50 बोसोरनि सोमावसारनाय बे 50 बोसोराव 5000 सुबुङा जिउ गारबाय सासे सानै नङा मानगोनां रायजोफोर 5000 बर' फिसाया जिउ गारबाय आरो बे जिउ गारनाया
सोरबा गोसो जानानै जिउ गारनाय नङा नायगार दानथार जानाय गावथार जानाय हाथार जानाय खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिजों थांनाय 50 बोसोरनि सोमावसारनायाव 25,000निफ्राय बांसिन बर' फिसाफ्रा जेल जाबाय 25,000 सासे सानै नङा बे आसामाव 25,000 जेल जाबाय दिनै जोङो बयबो सोंनांगोन बयनिबो खुगायाव दिनै बे सोदोबा फैनांगोन बयनियावबो एन्ड्रइड मबाइल दङ स्मार्टफन दङ आसामनि खुंगिरिफोरखौ सोंनांगोन बे 5,000 बर' फिसाफोरखौ सोर बुथारखो बे बुथारगिरिफ्रा जेलाव दङना गैया बिसोरनि सायाव 302 मार्डार केस लागायदोंना लागायाखै जोङो दिनै सोंनायनि सम फैबाय दिनै बिसोरनिफ्राय जोंनो बे एन्सारखौ नांगोन जोंनो बे एन्सारखौ होनांगोन आरो बे एन्सारखौ जुदि होनो हायाबा जोंखौ खुंनायनि कुनु अधिकार गैया बिसोरा जोंनो आलादा रायजो होनांगोन बिसोरो बेजों लोगोसे 20,000 जेल जाबाय बिनि अनगायै बेसेबांबा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय गावथार जाबाय बेसेबांबा बेंगुरा जाबाय आरो बावैसो मास मोनब्रैसोनि सिगाङाव सानै जोहोलावखौ फासि होगोन होननानै फोसावदों आरो बिनि उनाव नै बावैसो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सा 9 थैजासे जेल जोबनानै दोनगोन होननानै फोसावदों बे जाबाय जोंनि आन्दोलननि गोथां मोनसे हिस्ट्रि जारिमिन दानि जारिमिन दिनैनि जारिमिन गोदो गोदायनि जारिमिनखौ बुङाखै आङो जोंनि आबै आबौ आजौ आजौनि बै समनि जुगे 5,000 बोसोर सिगांनि जारिमिनखौ बुङाखै आं दानि जारिमिनखौ बुंदों आरो बे गोथां जारिमिनखौ नुनानै जुदि बर' फिसाफ्रा सोरबा बर' फिसाया गावनि हारिनि जेंनाखौ नेवसिनानै जुदि राजखान्थि खालामनायनि धान्दा खालामदोंबा बिनिख्रुइ आरो गाज्रिसिन जेबो गैया मानगोनां रायजोफोर बेखौ गोसोआव लाखि दा बेनिखायनो दिनै सोरबाया मोजां मोनगोन सोरबाया गाज्रि मोनगोन होननायनि खोथा नङा आं बावैसो क'क्राझाराव सुबुं गौमा जानायावबो बुंदों दिनै रायजो राजाया थांखि लानायनि सम फैबाय जाय दैदेनगिरिफ्रा दिनै MLA जाना दङ MP जाना दङ 3 बर'नि मन्त्रि दङ बे मन्त्रि थासेयाव बोरै मोनद' हारिनि बिला पार्लियामेन्टआव फैनो हाखो बोरै फैनो हाखो दिनै बे मोनद' हारिनि बिलखौ सानसेयावनो हमथानो हायो बड'लेण्डनि थांखिखौ सानसेयावनो जाहोनो हायो मोनसेल' डिसिसन नांगौ बे राजखान्थि हान्जाया जाय BTCखौ दैदेनदों बिथांमोना गाबोन BJPजों थाया होनबानो हर सान खारग्लुंगोन बिसोरो हर सान खारग्लुंगोन जोङो जोबोद दुखु मोनदों आङो गिबि खेबनि थाखाय भिडिअ रेकर्डिं खालामनानै रायजोफोरनो फोरमायदों दुखु मोननानै गाबदों जोङो जेला बिथाङा दिल्लीयाव थानानै बुङो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया मोनद' हारियासो लायनो ST जानायनि क्राइटेरिया दङ जुदि बे सैथोबा आं सानगोन दिनै नोंथांमोनाबो साननो बायद' जागोन बिथाङा संबिधानखौनो बुजिया संबिजिताव मा दङ मा गैया बेखौनो बुजिया बड'लेण्ड मोननो थाखाय आलादा रायजो मोननो थाखाय कुनु क्राइटेरियानि दरकार गैया भारतआव रायजो गोदान सोरजिनो कुनु क्राइटेरिया संबिधानाव लिरनाय गैया भारतनि संबिधाननि आर्टिकल 2 आरो 3 2 आरो 3 बेवहाय लिरनाय दङ बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै गोदान रायजो बानायनो हायो नङाबा मोननै रायजोखौ बुजाबनानै गोदान रायजो बानायनो हायो भारतनि पार्लियामेन्टआ जेला गोसो अब्लानो गोदान रायजो बानायनो हायो बिथाङा दिल्लीयाव बुंदों जोंहा लायनो IAS अफिसार गैया हिउमेन रिसोर्स गैया सुबुं धोन गैया डाक्टार इन्जिनियार गैया इनफ्रास्ट्राक्चार गैया नागालेण्डआ जेला नागालेण्ड रायजो जायो मोनसे डिस्ट्रिक्टमोन नागा हिल्स डिस्ट्रिक्ट बिनो रायजो जाबाय मिजोरामा जेला रायजो जायो मोनसेल' डिस्ट्रिक्टमोन लुसाइ हिल्स डिस्ट्रिक्ट बेवहाय कोनो इन्डास्ट्रि गैया इनफ्रास्ट्राक्चार गैया मेघालया जेला रायजो जायो मेघालयाव जेबो इन्डास्ट्रि गैया दासिमबो मेघालयाव इन्डास्ट्रि गैया दासिमबो गैया अरुणाचला जेला रायजो जायो अरुणाचलाव कोनो इन्डास्ट्रि गैया IAS अफिसारनि हिसाब गैया दाबो बिसोरनियाव लन थाग्रा मानसि दंबावोसो
बिनि उनावबो बिथांमोना रायजो मोनदों आरो बिथाङा बुंदों जोंखौ क्राइटेरिया गैया आला रायजो मोननो थाखाय क्राइटेरिया नाङा नाथाय मोनद' हारिया एसटि जानो थाखाय क्राइटेरिया नांगौ बे क्राइटेरियाखौ बिसोर फुलफिल खालामा बेखौ फुलफिल खालामा दा दिनै साननांगौ जादों मानगोनां रायजोफोर जोंनि बर' फिसाफ्रानो बिथांमोनखौ 10 बोसोर 15 बोसोर सासनाव दोनबाय आरो बिनि उनाव जोंखौ दिनै बिथांमोना धंस खालामनायनि षड़यन्त्र खालामबाय रायजो राजा नोंथांमोन डिसिसन ला आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन खुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा दानि सासे दैदेनगिरिया बुंदों सिलाइ लानानै ओंखारदोंमोन सिलाइ गुलिखौ खुगायाव अरनानै समाय लादोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों सोमावसारगोन बहा थांखो बेलाय बहा थांखो बोरै बावनो हाखो 15 बोसोर सिगाङाव गावसोरनि लोगोफ्रा नायगार गावथार जानायखौ बोरै बावनो हाखो गावसोरनि लोगो असे लोगोफोरनि दिनै बिसिफ्रा रान्दि जानानै दङ फिसा थालांबाय बिसिनिया गोबां फिसाफोर दिनै बर'नि संग्रामा जोबाखै 60-70 जन जेलाव दङ माखासेया हाग्रायाव दङ माखासेया डिजिगनेटेड केम्पआव दङ आरो माखासेया दिनै ओंखाम दै गैया बे माइ दुब्लियाव होख्रावबाय थादों बर'फोरनि सोमावसारनाया जोबाखै रायजोफोर आरो बिखिनि समाव सोरबा गावहा रां रुपा खामायनो हानानै न' बां लुनो हानानै गावसोरनि गथ'फोरखौ मोजाङै लेखा फरायहोनो हानानै जुदि सानदोंबा बर'नि सोमावसारनाया जोब्बाय बिनिख्रुइ गिदिर गोरोन्थि आरो जेबो जानाय नङा रायजोफोर बिनिख्रुइ जेबो गोरोन्थि जानाय नङा ना नङानो रायजोफोर आं खावलायगोन बे सोमावसारनाया आंनि नङा मोनसे समाव बे सोमावसारनायखौ एबसुआ हारसिं दैदेनदोंमोन बिएलटिआ दैदेनफैदों साननैसो एनडिपिआ दैदेनदों गावबा गावनि लामाजों दैदेनबोदों नाथाय मोनसे मोजां खोथाया जाबाय आल्टिमेट गलनि थाखाय आल्टिमेट एचिभमेन्टनि थाखाय जोबथा मोनसे फिथाइ थायहोनो थाखाय दिनै एनडिपि एबसु बयबो खौसे जानो ओंखारबोबाय नों मानो खौसे जानो हाया नों मानो जानो हाया नोंखौ जों बुङाखै जों खुनु दिन बुङाखै जोङो हाग्रामा महिलारिखौ खौसे जाफैबा जोङो जोगारगोन होननानै दानि बावैसो इउजि ब्रह्म बिथाङा बुंलांदों आंबो बुंगोन दिनै नोंथाङा बड'लेण्ड आन्दलनाव सामोल जाफै गाबोन बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय नोंथाङा हाबा माव आंनि मुसुखा नङा नोंथांनि मुसुखाखौ बर' गामि गामि गायनानै फुजिगोन जोङो बर' फिसाफ्रा नोंथांमोना साननो नाङा दा नंखायनो रायजोफोर इन्डियाया भारतआ बेसेबांबा गिदिर 125 कौटि गिदिर माने सुबुं अनजिमा थानाय मोनसे हादोर मुलुगनि गेजेराव नैथि सुबुं अनजिमा थानाय आरो जों बेबायदि हारिया जोबोद खम अनजिमानि सुबुं अनजिमा थानाय हारि बेबायदि हारियाव जोंनो खौसेखौ नांगोन मानोना सोमावसारनाय आरो राजखान्थि बे मोननैजोंनो बड'लेण्डखौ मोनगोन दा बेनिखायनो नैबे समाव आं नोंथांमोनखौ खावलायगोन सोमावसारनाया बर' हारियाव थैयाखै आरो थौनाय नङा बे जाबाय सैथो मानोना बर' हारियाव दाबो बोथिनै ओंखाम मोजां मोनजायै न' बां लुना लानो हायै बेमार आजार जायोबा मोजाङै डाक्टार नायजानो हायै गथ'फोरखौ मोजाङै लेखा फरायहोनो हायै रोजा रोजा बर' सुबुंफोर दङ बेनिखायनो सोमावसारनाया थांगोन सोमावसारनाया थांबाय थागोन नाथाय खोथाया जाबाय जे जोंनि दैदेनगिरिफ्रानो फोथाय खेबस' खालामोबा थगायोबा बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया जोङो दिनै होख्रावनो हायो जों आन्दलन खालामनो हायो जों राजा लामायाव ओंखारनो हायो जों सरकारखौ सिगिनो हायो रेल जथिनो हायो राजा लामा जथिनो हायो गुलि जानो हायो जोङो लावथि जानो हायो नाथाय पलिसियाव खामानि मावनांगौआ बिथांमोननिसो बिबानमोन जेरै 1991 मायथाइयाव बै समाव सानसुमा खुंगुर बिस्मुतारिमोननि दैदेननायाव बड'फा थैनायनि उनाव 9 सा एमएलए देरहा होनानै एमपि देरहा होनानै बिएससि जादों
2001 मायथाइयाव इउजि ब्रह्ममोननि दैदेननायाव बे हाग्रामा चन्दनमोननि दैदेननायावनो 10 सा एमएलए देरा होनानै बिटिसि जादों। दिनै बर'आ खौसे जायोबा बे आसामा एसेबां गोहो गैया जोंखौ हमथानो थाखाय। ओरैनोबो गावसोर थेर बिथेर जाखाबाय, ओरैनोबो थेर बिथेर जाखाबाय, गावसोरनि गेजेरावबो खौसे गैखाला नोंथांमोना नुखाबाय। बेबायदि खाबु लानो हायाब्ला माला खाबु लागोन जोंलाय? दिनै नोंथांमोना नुदों बिसोरनि आन्दलना मा लामाथिं थांदों। आं दाख्लै मैया बिनिखायनो बुंदों जोंनिया जौ फाग्लानि बायदिसो बिसोरनि आखला। जोंनिया जौ फाग्लाफ्रा मा लोगोफोरजों जौ लोंहैनोसै, गामियाव नांलाय खमलाय जानोसै, जेननानै फैयोबा बिसिखौ बुनोसै। दिनै आसामनि बे हाइ कास्ट मानसिफ्रा आलफाया दिनै मा बिदोंमोन? सभारिन बिदोंमोन, सभारिन आसाम। बे सभारिन आसाम बिग्रा आलफाफ्रा दिनै मा जाखो? एसटि बिफैबाय, मोनद' एसटि, मोनद' हारिनि। बिथांमोननि गिदिर गिदिर खोथा बुंग्राफ्रा मा जाखो? एनआरसियाव जेबो खालामनो हायाखै। दिनै केबखौ हमथानो हायाखै, सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल। उनाव थाङै थाङै मा खालामबाय? जोंनो मोनद' हारिखौ एसटि खालामनायखौसो जाबसिनानै होबाय। जोबोद दुखुनांथाव। मानो जाबसिनानै होदों? बिथांमोना बेखौनो नायदों जे दिनै बे मोनद' हारिया 1.5 कौटि दङ, जोंहा ट्राइबेलफ्रा मात्र 38 लाखसल', 40 लाखनिबो खम। आरो बिनि गेजेराव जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव जेसेबां काउन्सिल दङ, काउन्सिलनि गभर्नमेन्टआ अलरेडि आसाम सरकारजों दंखासै। फरायसा आफाद, थुनलाइ आफाद, सोमावसारग्रा आफादफोराल' बाहेराव दङ। ओंखायनो बिथांमोना नुखाबाय बे ट्राइबेलफोरनि सायाव जाबसिना होयोबा जेबो खालामनो हानाय नङा, मानोना लिडारफ्रानो जोंजों दङ। बेबायदि होननानै एसटिखौ खालामबाय। फारसेथिं बिथांमोना केबखौ लाबबाय। बैसोरनि मेगन गोजाखौ बिथांमोना उख्रायनो हायैनि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ लाबनो गोनां जाबाय आरो बिनि खिथेरखौ जोंनि सायाव होखारबाय। दा नंखायनो रायजोफोर, जों आसामनि गासैबो ट्राइबेलफोरखौ लानानै सोमावसारदों, गोख्रोङै सोमावसारदों। दिल्लीयाव सोमावसारदों, आसामाव सोमावसारदों। नोंथांमोना बयबो बनजार लानानै रेलि खालामदों आरो दिनै सरकारा सानफिननो गोनां जादों बेखौ बारहोनो ना बारहोआ, बारहोनो ना बारहोआ। जोंबो रायलायबाय थादों, अफिसारफोरजों हायो अफिसारजों, मन्त्रिजों हायो मन्त्रिजों, रुलिंजों हायो रुलिंजों, बिरोधिजों हायो बिरोधिजों। मोनसेबो लामा गाराखै जोंबो। गासै जेराव नांगौ बेयावनो नारसिनदों, जेरै नांगौ एरैनो नारसिनदों बिथांमोनखौ, जाहाथे बे बिला बन्द जायो। आरो फारसेथिं सुप्रिम कर्टनि उकिलजोंबो रायलायनानै दोनखाबाय जोङो। जुदि गमामायैनो बिथांमोना गासैखौबो उख्रायनानै बारहोयोबा जोङो बेखौ सुप्रिम कर्टआव चेलेन्ज खालामगोन। मानोना एनसिएसटि कमिसन आरो आरजिआइआ खेब 8 खेब बेखौ रिजेक्ट खालामदों। खेबसेल' बिथांमोनखौ जबरदस्त खालामनानै रिकमेन्डेसन लाबोनानै बिलखौ लाबोदों बिथांमोना। ओंखायनो जों बेखौ चेलेन्ज खालामगोन। दा मानगोनां रायजोफोर, चेलेन्ज खालामनाय खालामैया उननि खोथा। गाबोन बिला जुदि बारोबा रायजो सभायाव, बिनि उनाव आदालताव नाङैनो 5 बोसोर 10 बोसोर थांगोन। बै समाव जोंनि साख्रि बाख्रि, जोंनि फरायसाफ्रा एडमिसन मोननांगौ, गासैयावबो बिथांमोना हाबजोबगोन। दिनै बिथांमोना जोंखौ थगायदों, बुंदों केटेगरि बानायगोननो। भारताव खुनु केटेगरि बानायनो हाया, एसटिआ मोनसेल'। आरो एसटिआ बिना मोननाय नङा। जेला संबिधानखौ संबिजितखौ लिरदोंमोन, बै समावनो सोर भारताव एसटि जानो हायो बेखौ बै समाव बाबा साहेब आम्बेडकार मोनानो बानायजोबना गालांखानाय। एसटिखौ बानायनो हाया बेबायदि। दा नंखायनो रायजोफोर, आं नोंथांमोनखौ साबायखर बावदों जे बिनि थाखाय जोङो सानसे उनावनो सिसिटुआ होननाय जेराव 20टा ट्राइबेल आफाद दङ, जों रायलायनानै थांखि लागोन। आरो पार्लियामेन्टआ फैगौ 11, 12, 13 बे सानथामानो जोबोद साननो गोनां जादों। बे समावनो गासैबो बिलखौ लाबोगोन होननानै जों सिंनि खोथाफोरखौ मिथिबाय थादों। ओंखायनो बे सानथामाव सिसिटुआया जि मुभमेन्ट फोसावो, बे मुभमेन्टआव जाहाथे ओंखारनो थाखाय नोंथांमोना रेडि जानानै थायो। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनानै दोनबाय। गुबुना जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै बावैसो जों दिल्लीयाव रायलायदों। जोंनि गिबि दाबिया जाबाय बड'लेण्ड जेंना एनडिएफबिजों सावरायनाय पिस प्रसेसआ थाबैनो जोबनांगौ। आरो बिनि थाखायनो गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थादों। पिस प्रसेसआ जिर' एचिभमेन्ट जाबा जानाय नङा। एसेबां मानसि थैनानै, एसेबां सात जाल्ला सहायनानै गावनि मोन्थाइखौ जोङो मोननांगोन। ओंखायनो सरकारखौ बुंदों पिस प्रसेसनि गेजेरजोंनो बड'लेण्डआ दाजानांगौ। बेखौ सरकारा दाबो पलिसि लायाखै। बेराफारसेथिं पिस प्रसेसआ कमप्लिट जानांगौबा रन्जन दैमारि बिथांखौबो पिस प्रसेसनि बाहागो खालामनांगोन।
बिनि थाखायनो गासैबो आफादफ्रा बर' आफादफ्रा दाख्लै गिबि खेबनि थाखाय फिन खेबसेबाव बर'मायाव जिरायनानै जोङो थांखि लादों आरो मैया सरकारनो आसामनि चिफ मिनिस्टारनो बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जाबाय जे जेरैखि जाया मोनद' हारिनो एसटि होनायखौ बन्द' खालामनांगौ आरो रन्जन दैमारि बिथांखौ हगारनानै पिस प्रसेसआव लाबोनांगौ बे दाबिखौ मैया होनाय जादों। दा नंखायनो रायजोफोर सिगां जि गोरोन्थि जाबाय जिखिनि जोंनियाव दाय दसफोर गावबा गावनि गेजेराव जालायलायबाय हारि उदांस्रिनि मुङाव हारि रैखाथिनि मुङाव हारिनि जौगानायनि मुङाव गावजों गावबो जोङो बुथारलायबाय मालायजोंबो बुथारलायबाय नाथाय बे थासारिनिफ्राय जों सोलोंनांगोन आरो जों बेखौनो सोलोंनांगोन गावजों गाव गावसायोबा गावजों गाव बुथारलायोबा जों जेबो मोननो हानाय नङा गावजों गाव खौसे जानानै जुजिनो हायोबा आसामाव नर्थ इस्ट इन्डियायाव बर'खौ हमथानो हानाय रावबो गैया दिनै गासैबो नायो आंबो बुजियाखैमोन बर'फोरखौ जे बयबो नायो बावैसो दिल्लीयाव आसु आरो नेस'नि धरना जादोंमोन थांनाय मासाव बै समाव जोंबो दिल्लीयाव दंहैयो जोंनि बड'लेण्डनि जेंनाखौ लानानै रायलायनो आदा गबिन्द आरो आं दिल्लीयाव दंहैयो बै समाव मिथिनानै आसुनि बोसोनगिरि आंखौ लिंहरबाय नोंथाङा गाबोन 11 बाजियाव माने जेरैखि जाया जन्तर मन्तराव फैनांगौ नेस'नि धरना जागोन आङो सम बरननानै फैबाय मानसिया बारा गैया सा 20बासोल' जोङो एबसुनिफ्राय दिल्लीनि सेंग्राफोर साब्रै लानानै आं साबा जोङो फैनानै बाहागो लाफैनाय लोगो लोगो नुबाय सारा नर्थ इस्टनि मणिपुरनि खासि जेसेबां फरायसा आफादफोर फैदों नेस'नि दैदेनगिरि सफैग्रोमोना जों फट' खेबनायावसो मुखुब जाबाय एबसुनिफ्राय बुंनांगोन एबसुनिफ्राय बिबुंथि लाखिथारनांगोन होननानै नारसिनबाय अब्लासो मिथिबाय जे बर'फोरनि सोमावसारनाया मा लेभेलाव थांगासिनो दङ दा रायजोफोर ओंखायनो हिंसा खालामा जोङो थांनाय 50 बोसोराव हिंसा खालामनानै बिथांमोना जोंखौ दिनै बायदिसिना मुं होयो जोंखौ दिनै टेररिस्ट होननानै बर'फोरखौ बुंनो नागिरो बुथारग्लुंग्रा मानसि जाग्रा होननानै बुंनो नागिरो गाज्रि मुं होनो नागिरो नाथाय बिथांमोनानो सोबख'नानै नासयनानै थगायनानै गादबनानै बर'फोरखौ जे लावथि लानो फोरोंबाय बे खोथाखौ बिथांमोना स्वीकार खालामा ओंखायनो दिनै जोंनि हायाव जोंनि आबै आबौनि हायाव जोंनि देशआव जोंनि मोन्थाइखौ मोननो थाखाय जों हिंसा खालामा सोरबाया खालामबा खालामथो दा नंखायनो रायजोफोर जाय सैथोआव थायो बे देरहासार जागोन जाय सैथोआव थायो बे दिनै नङा गाबोन देरहासार जागोन जोंहा बयहाबो फोथायनाय दङ दा बेनिखायनो आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै जोंहा गोबां आलासि दंबावो दानि आदाया बुंलांदों गबिन्द आदाया जों सानैबो रायलायदों बर'नि जारिमिनाव बयनिख्रुइ दुखुनांथाव खोथाया जाहैबाय मोनसे समाव प्रेमसिं ब्रह्म सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोननि गेजेरावबो एना एनि जादोंमोन नाथाय जाय जेरावनो थाया मानो रावबो बड'लेण्डनि हेंथा खोथा बुङाखैमोन कंकेश्वर नार्जारिया BScखौ गुवाहाटीनि सार्किट हाउसआव थानानै सामलायदोंमोन बिथाङा खुनुदिन बर'नि हेंथा बुङाखैमोन नाथाय दिनैनि BTC सरकारा बर' हारिनि लुबैनाय हास्थायनाय हप्स एन्ड एसपिरेशन गोसो गोरबोनि फोथायनाय थांनानै थानो लुबैनाय गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थानो लुबैनायाव दिनै बिथांमोना आसि बिमा दिन्थिदों बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो गैया रायजोफोर दा नंखायनो जोङो सांग्रां जानांगोन बिथांमोना जोंनि बिदा फंबाय बिथांमोनजों जों बुलायलायनो नागिराखै बिथांमोनजों जों नेरलायलायनो नागिराखै बिथांमोना जोंनि गोरबोनि बिदा फंबाय जों बिथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना सानफिन जि खामानिफोरखौ मावदों बेवहाय सानफिन मोनद' हारिनो ST होनांगौ होननानै नोंथांमोना लिरना हरनांगौनि खुनु जुक्ति गैयामोन दिनै नोंथांमोना मानो सानखो बे राजनिति नङा सासे BTCनि चिफ BTCनि काउन्सिला लिरना हरनाया बे राजनितिल' नङा बियो मोनसे अफिसियेल डकुमेन्ट मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि मोनसे लिगेल बडिनि अफिसियेल डकुमेन्ट बेखौ बोरै राजखान्थि सानखो आरो बर'नि सोरबा आफादफ्रा सानदोंबा बेखौ राजनितिनि थाखायल' खामफ्लादों बे नङा रायजोफोर बेनो जोंखौ धंस खालामनो लांगासिनो दङ दिनै आदिबासिफ्रा नंगौ सावथालि अराव मुन्डा सानैसोआ ST झारखन्ड छत्तीसगढ़आव नाथाय भारतनि संबिजिताव लिरनाय दङ मोनसे स्टेटनि STआ गुबुन स्टेटआव थांनानै ST जानो मोना नाथाय बिथांमोना दिनै आसामाव ST जानो नागिरदों बेराफारसेथिं T ट्राइब सा जनगोष्ठी होननानै बुङो बे T ट्राइबआ झारखन्ड छत्तीसगढ़आवबो बिथांमोना मा OBCसो बिथांमोना ST मोना राजबंशीफ्रा बेंगलाव SCसो
बिथांमोना एसटि मोना मोनसे हारिनोनो बेसेबाङानो दिनै गोदान गोदान गोसोमफ्रा फैगासिनो दङ मानो फैया जादों गावसोरनि झारखंड छत्तीसगढ़आव थानो हाया माओवादी नक्सलबादी लेखा फरायनो सुबिदा गैया दै लोंनो जायगा गैया आबाद मावनो जायगा गैया आं गोबां बार बेरायहैबाय गामि गामि बेरायबाय बिथांमोननि जानानै सोमावसारनायाव बाहागो लाबाय दिनै झारखंडआवनो तेली माझिफोरा एसटि जानो मोना होननानै सोमावसारगासिनो दङ आदिबासिफ्रानो दा बेखौ जोंनियावसो जाबसिनो नागिरदों आरो बिथांमोना एसटि जायोबा नोंथांमोना गुगोलाव बुनानै डाउनलड खालामनानै नाय आसामनि ओबिसिआ सोर सोर आरोबाव 100टा जाथि दङ बिथांमोना गाबोननो मेगन मिसिबनानै हुसेल सुनानै हाइकर्ट सुप्रिम कर्टआव लेखा गांसे गारना हैबानो जाबाय ओरैनो एसटिखौ मोनलांगोन आहमा मोननायनि उनाव आहमा जुदि 600 बोसोर रायजो खुंनायनि उनाव आसामाव दासिमबो बिसोरनि गासैबो राजनीति आईएएस आईपीएस थानायनि उनाव एसटि मोनोबा बाकी जाथिफ्रा मेगन मिसिबनानै गांसेल' लेखा गारना हो हाइकर्टआव ओरैनो एसटि मोनजोबगोन बे ओरैनो गेलेनाय नङा रायजोफोर दा नंखायनो रायजोफोर बे समाव आं गोबां खोथा बुंला गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो साबायखर थाबाय नोंथांमोना बाहागो लाफैनायनि थाखाय नाथाय समा जोबोद गुसुं बेखिनि समावनो रायजोफोर जानाय लोंनायजों बावलांनो मोननाय नङा आङो खुनु दिन जेला आंनि बिमाफ्रा आंनि बिब'फ्रा राजा लामायाव अन्थाइ बुनायखौ नुयो आङो उन्दुलांनो हाया बर' हारिया बेबायदि नङामोन दा नंखायनो समायखिरा लानांगोन लामाया मोनसे 1 नाम्बार लामाया जाबाय सोमावसारनायजोंनो सरकारखौ बाध्य खालामनांगोन बड'लेण्ड होनो आरो बेजों जायाबा नैथि लामाया जाबाय इलेक्सनाव फेजेननांगोन रायजोफोर गाबोन इलेक्सन फैगोन EMGM ओंखारगोन गारि गोसोम गोसोम लानानै फैसा रानलाबायगोन रायजोफोर 5,000 सुबुंनि गोथां थैनि मोनामनाया बिसोर होनाय 1,000 थाखानिफ्राय बारा जानो हाया रायजोफोर 1,000 थाखाया बारा जानो हाया जोंनि मुंख्लंफोरनि बेसेना बिसोर बायनो होनाय गारिनिख्रुइ बेसेबांबा गोजौआव मुंख्लंफोरनि जिउआ जेल जानांनाय सहायनांनाया बिनिख्रुइ बेसेबांबा गोजौआव दिनै रायजोफोरनो 1,000 थाखा होयो इलेक्सनाव गावसोरा 5 बोसोर करोड़ लुटिनानै जायो ओंखायनो सामोल जा रायजोफोर नेक्स्ट पार्लियामेन्ट इलेक्सनाव बर' हारिया खौसेयै बड'लेण्डनि थाखाय भट होनांगोन बेयाव खुनु कमप्रमाइज थानो मोननाय नङा रायजोफोर सोरबा फैसा होयोला बिनानैबो ला नुयोबा आखाइनिफ्राय बोनानैबो ला फैसा जासिनायखौ ला थिं होदोला कम्बल होदोला बहा दोङो थेला लायनानै लाबोनानै राननानै ला बुंनांगौ गैया नाथाय इलेक्सनाव खौसे जानांगोन बेयाव खुनु जाथि मामलानि खोथा गैया उदांस्रि मोननो थाखाय आदाला रायजो मोननो थाखाय दिनै बर' फिसाफ्रा बिदा फंबाय नायगार बुथारलायबोदों दिनै बेफोरबायदि थासारिखौ जों लुबैयाखै दा नंखायनो रायजोफोर आं बयखौबो फिन खेबसे खावलायनानै फैबाय थानाय समाव जोङो सोमावसारग्रा आफादफ्रा गाबोन फुङावनो जिरायनानै जोङो थांखि लागोन गाबोन नङाबा समफोरनो जे नैबे पार्लियामेन्ट जोबनायनि उनाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ मा खालामगोन आंनो दानि खौरां हरदों बावैसो जोङो राजनाथखौ लोगो हमना फैबाय आरो सासेबाव दिल्लीनि एमपिआ रायलायहरदों नोंथांमोना गोसोबा 11 तारिखआव लोगो हमफैफिननो हायो होननानै आं बुंदों लोगो हमना मा जानो ब्लेक एन्ड व्हाइट जेबो गैया ना बड'लेण्ड ना मा दा इलेक्सन फैनायखाय राजनाथआबो दरजाया गेंसिगोन नरेन्द्र मोदीनिबो दरजाया गेंसिगोन नाथाय जोङो बेखौबो गारनाय नङा मानोना बड'लेण्ड मोननो थाखाय थार्ड पलिसिया फार्स्ट मुभमेन्ट सेकेन्ड इलेक्सन आरो थार्ड पलिसिया जाबाय डिसकासन ओंखायनो जों डिसकासनखौबो गारनाय नङा जों सावरायगोन रायजोफ्रा जाहाथे गोरोन्थि बुजिया जों सावरायगोन आरो सावरायनायाव खुनु कमप्रमाइज खालामनाय नङा जेरै थांनाय इलेक्सनाव बिथांमोना लिरना होदोंमोन ओइबार इलेक्सनाव बिथांमोना जोंनो बिथांमोननि जे केबिनेट डिसिसन होआबा जों मानिनाय नङा खुनु दिन मानिनाय नङा आरो पार्लियामेन्ट इलेक्सननि सिगाङावनो फोसावनांगौ होननानै बुंबाय थादों ओंखायनो 13 तारिखै पार्लियामेन्ट जोबगोन बिनि उनाव जानो हागौ जों आरो माखासे सोमावसारनाय लाबावनांगोन रायजोफोर ओंखायनो गायनाय फुनाया जोब्बाय दायो मावनाय दांनाया आबादथिलियाव जेबो गैथ'वा थेवबो रांखान्थिया मावनांगोन लेखा फरायनाया गथ'फ्रा मेट्रिक हायार सेकेन्डारि फैदों गोसो हो जौ जुवाखौ बन्द खालाम दुखु मोनदों दैदेनगिरिफ्रा बुंनो हमबाय आमेरिकाफ्रा माने जुवाजोंसो माहाजोन जादोंनो रायजोफोर बर'फ्राबो थांखि लानांसिगोन नामा जुवा हारि जानोसै होननानै बर' हारिखौ गारनानै ओरैबायदि दुखुनांथाव खोथाफोरखौ बुङो
ओंखायनो आं बुंदों समाजा गोथार जानोबा बे जौ जुवा दायना फोथायनाय गाज्रिफोरखौ बन्द खालामनांगोन दा बेखिनिखौनो बुंबाय उनाव आरोबाव जोंहा गोनां साथाम लिडार दैदेनगिरि दङ गुसुं गुसुं बुंगोन बयबो जेरै दङ ओरैनो धैर्य हमनानै जाहाथे जिरायलायना थायो आं खावलायबाय आङो स्ल'गान होनो सानदों बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायबाय Divide Assam! Divide Assam! जान देंगे जान देंगे आसाम सरकार होशियार आसाम सरकार होशियार केंद्र सरकार होशियार केंद्र सरकार होशियार नरेंद्र मोदी होशियार नरेंद्र मोदी होशियार राजनाथ सिंह होशियार राजनाथ सिंह होशियार सर्बानंद सोनोवाल होशियार We want justice. We want justice. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. Jai Boro Harine. Jai Boro Harine.